उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आरो पस्ट अफिस बेरगाव खैराबारि गामिया बाबारि खाथा होनदों गाव न'खरनि मानसिखौबो लिंहरनो हाया आरो फनबो होआ दसेबो थाथेरा गावनाबो फिसाय दंखायो नामानो दा फिसायाबो मिथिया बेफोरबायदि जादों होननानै रावबो मिथिया दा जोंनि नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव आरो बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिम्बोरगाव होननाय जायगायाव दंफैयो आरो बेयो मैया मोनायाव फैदोंमोन दा रायजोफ्रा बेखौ खानानै लाखिदों हेलौ आं उदालगुरि डिस्ट्रिक्ट निफ्राय बुङो दा उदालगुरि डिस्ट्रिक्ट डिसि खैराबारि धुलाबारि गामिनिफ्राय बुंदों आङो निला बर' आसा जेनेबा बे फंबायखौ आङो माबा मोनसे खालामनानै नाम्बारखौ कन्टेक्ट खालामनानै आङो आं निउसाव माबा होनो माने थाखाय आङो नाजादों आसा औ ओमफ्राय प्रब्लेमा मा दा दे बेनिफ्राय थारमाने आंनि हिनजावा 8 तारिखनि लकडाउन समावनो फेब्रुवारिनि 12 तारिखे मानसिया गोमादों आसा बेनि थाखायनो आङो बहुत आंबो खांनाय लोगो लोगोनो बहुत जायगायाव गिदिंनानै नागिरनानै आङो एकदम फैसा माने धंख' जानाय खर'आनो माने काम खामलिया जानाय फाग्ला गदै जादों आरो बेनिफ्राय नागिर मोनियावनो आङो ओरै जाबाय जे आङो दाख्लै बावासो नुबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट सिम्बोरगारि होननाय गामियाव माने रायजोफोरा हमना लाखिनाय नुबाय आरो भिडिअ कलाव आसा थारमाने नोङो नोंनि हिनजावखौ क'क्राझार सिम्बोरगावआवहाय मिटिं खालामजानाय नुदों नामा बेबायदि नुदों रायजोखौदो खानानै सोंनाय नुदों देशफोरखौ सोंबाय बेनिफ्राय आं खोनासंनानै नायबाय दे बे आंनि हिनजावसो माथो आरो बयबो नुबाय नोंनि बे हिनजावनो मा होनना बेथ' नंगौ आंनि हिनजाव गथ' सानै होनना बुंदों गथ'आलाय सानैखा मा नाम जेनेबा पुर्निमा बसुमतारी बेबो नामबो खारिनायावनो आं हमबाय आरो आंनियावबो गोसो थानानै नंमारगौबो फैनानै थानानै आङो नागिर फाग्ला जानानै फैसाबो बरबाद जाबाय दा बेनि थाखायनो आङो बे आंनि हिनजावखौ मोननो लुगैयो ओमफ्राय जेनेबा नों बे गथ'फ्रा सोरजों दं दालाय दा गथ'फ्रा न'आवनो बेबायदिनो थायो मानसि दङ बाजै दङ ओमफ्राय बेयाव कन्टेक्ट नाम्बार होआखैमोन ने होमबा बे कन्टेक्ट नम्बरखौ गावबो बुंदोंमोन थांनायाव दिल्लीनिफ्राय मास मोनब्रैयावनो फन खालामबाय आंखौ नागिर मोनियाव जे नों मोजांल' था आं मोजाङानो दङ नों बाहेरावबो हि लाखिनाङा जायखिजाया आङो नोंनि नम्बरफोरखौ लिरना लाखिदों आं जायखिजाया आं बोसोरसे मावनानैसो आं 6 माहाव फैसा मोननाय नङा आं मालिकनि न'खराव दङ आं बोसोरसे थानानैसो आं फैसा मोनगोन इसिनि आंनो नों फै न'आव रावबो गैया गथ'फ्राबो आइ लिंबाय आइयालाय बोरो होननानै खोन्थाबाय हायो बेयाव अनोमोन ओमफ्राय जेनेबा दायो बिसार खालामखांनायनि उनाव दा अबाव दं एसेसो आन्दाज मोनाखै नोङो आं दा जेबो माने गैया बेनिफ्राय आं सोंबाय जे सासे फंबाय क'क्राझारनि दंमोन बे आङो फैसाबो गैया दा जे जोंनि गामि खाथिनि जायो होननानै आं बेयावनो खामानि मावो नालाय बेबायदि माने नुनानै एसे खोन्थाबाय बे सोर होनबा बेसन आंखौ खोन्थाबाय बेले सोरलै दा नोंसोरनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि होनना बुंबाय आरो बिदियाव दा आंनि हिनजावलै आंनि हिनजाव होनबाय ओमफ्राय दा बे नोंनो
नोंनो दे सासे मानसि खिन्थाहरदों क'क्राझारनिफ्राय बिनि कन्टेक्ट नाम्बारा नोंनाव दंना गैया? आंनियाव दंमोन, आं डिलिट खालामनानै बुंदोंमोन। बेनिफ्राय बे बुंबाय साननैसो उनाव आं फैसाबो सोना हरबाय बेनो 240 थाखा रायलायगोन दे जोंनि गामि खाथियावनो बेनि जायगानि मानसि दङ होनना बुंबाय आरो बिनि। जे बाङाय एसे फंबाय नों कन्टेक्ट खालामलाय। ओमफ्राय नों मानोथो बे कन्टेक्ट नाम्बारखौ दाननानै लाखो नोंलाय? दा बेनोसो जाबाय, दा एसेबो रायलायलाय बेबो खामानियाव थाङो। बेनिफ्राय बुंबाय माबा मानसिया माबा सेंग्रा मानसिजों खारबायलै होनना बुंदों। नङा, बे मानसियालाय बोराय गोदैसो, बोरायसो फेथ्लाथ्ला होननासो देखायदों माथो रायजोफोरा होनना बुंदों आरो आङो। जायखिजाया आङो बेनिखायनो हरनाय माने जादों, आं हिनजावखौ मोननोबा जुदि रायजोआ जुदि हमनानै जुदि कन्टेक्ट खालामनोबा आं बहुत गोजोनगौमोन। दा दे खोनाबाय? दा दे नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौहाय खोन्थाहर दे खुगाजों। आंनिया 88 76 73 77 87 आरो खेबसे बुंबाव दे। 88 76 73 77 87 बेनो आरो। आदसा, दा आङो भइस रेकर्डिंनि गेजेरजोंनो आङो माखासे रायजो राजाफोरखौहाय माने आं रिकुवेस्ट खालामहरनोसै। नैबे आदाया आंनावहाय कल खालामहरदों, मानसिफोरनिफ्राय कन्टेक्ट नाम्बारखौहाय बिहरनानै आंनाव कल खालामहरनाय जादोंनो। ओमफ्राय दा आदाया बेबायदि रिकुवेस्ट खालामहरदों जाहैबाय, जेनेबा क'क्राझार सिम्बोरगावआवहाय जिथुनाखि मोनसे रायजोफोरजों बिसार खालामजानाय नुदोंमोन, बे हिनजावा बे आदानिमोन जाहैदों। ओमफ्राय दा नोंथांमोनानो निस्सय खोनाखाबाय। दा सोरबाफोर नुसनबायब्ला बे जिथुनाखि आदाया दे खोन्थादों बे नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामनानै आदाजों जगाजग लानानै खोन्थाहरनो हागोन। आं दा बेखौनो खावलायहरनाय थाबाय। दा बेनो आरो। आदा फटकखौ नांगौन दा आंनिया? फटकखौ हरबानो जाबाय। आगोलनिफोरा गैलाना? औ सानैनिखौबो हरनोसै ना? नोंनि बुरैनिखौबो ओमफ्राय नोंनिखौबो हरबानो जाबाय। पुर्निमा बसुमतारी आरो आंनि निलानि। औ दे जागोन दे। दे होनबा फंबाय ना, गोजोन्थों। औ दे।